संसारावनो जोङो रंजानायखौ मोनगोन आरो सोरगोआव बे गावनि गेदेर रंजानायखौ जोङो मोनगोन जाय रंजानायखौ जोङो गुबुन रंजानायजों रुजुनो जोङो हाया इसोरा जोंनो बे रंजानायखौ जोंनो होगोन बेनिखायनो इसोरा जोंनो जे बोरफोर होबाय खायसेनो मेथाइ खननायनि बोर खायसे मिउजिक दामनाय बोर इसोरनि बाथ्रा बुंनो हानाय आरो गुबुनखौ डाउनलड खालामनो हानाय आरो खायसेनो बेबादिनो गुबुन रोखोमै इसोरा जोंनो बोरफोर होदों बेफोर गासै बोरफोरखौ जोङो इसोरनि गुरुनि थाखाय जोङो बाहायनांगौ जेब्ला जोङो बाहायगोन इसोरा जोंनि जिबनखौ आशीर्बाद होगोन बे संसार खामानि समाव आरो जोंबो आशीर्बादनि फुंखा जागोन इसोरनि रायजोआव आरो इसोराबो जोंखौ बाहायगोन दा बे इसोरा जोंनो जे साननो गियान होदोंना खालायनो होदों एबिलिटि होदों गिफ्ट होदों बोरफोर होदों बेयो जोंनि निजा नङा बेयो जोंनि निजा नङा बेयो इसोर होनायसो इसोरनिफ्राय मोननाय गिफ्टसो बियो बोरसो दानसो जोंनि मोजां देहा जोंनि न'खर जोंनि गथ'फोर जोंनि साननो हानाय बेफोर गासिबो इसोरा जोंनो होनायसो बेयो इसोरनिफ्राय फैनाय जोंनो गिफ्ट होनायसो जोङो इसोरनि लागै स्टुवार्डसो एबा दिथा होनायसो जोंनि सायाव जे इसोरा होदों जोंनि बोर थालेन बेफोर गासैखौबो होदों जोङो बेखौ बिनिखायनो इसोर होनायखाय सोरनो बाहायनांगौ जोङो इसोरनि थाखायल' बाहायनांगौ जोंनि थाखाय जोंहा बाहायनायनि क्षमता गैया जोंहा जेबो राइट गैया माने इसोर होनायसो नालाय जोंनि निजा खामोनब्ला जोङो बेखौ गोसोबादि जोङो बाहायनो हागौमोन नाथाय इसोरनिफ्राय फैनायखाय बेखौ जोङो इसोरनि गौरबनि थाखायल' बाहायनांगौ जोंनो मा होदों इसोरा जोंनो नायनायनि बिबांखौल' होदों दिथा होनो जाहाथे जोङो बेफोर गासैखौ इसोरनि गौरबनि थाखाय बाहायो आरो माबोरै बाहायनांगौ गुरै गोसोयै हिउमेनिटि गुरै गोसोयै जोङो बाहायनांगौ जिसु ख्रिस्ट'आ माबोरै गाव इसोर मोनब्लाबो बिनि जोनोमनिफ्राय लानानै नायदो बियो मोनसे नेहाथ थासारियाव जोनोम जादों आरो बिनि खुसाव होजानाय बेफोर गासैबो बिनि नेहाथ गुरै जानानै जोंखौ बासायनो थाखाय फैदों बेनिखायनो जोङो गावखौ गुरै खालामनानै जोंनि इसोरनिफ्राय फैनाय गिफ्टफोरखौ इसोरनि गौरबनि थाखाय बाहायोब्ला इसोरा जोंनि सायाव गेदेर बेहा रंजानाय दङ आरो जोङो इसोरनि आशीर्बादखौ बे संसाराव मोनगोन आरो फैगोन जोङो सोरगो रायजोआवबो जों मोनगोन दा गोदान नदायनिफ्राय जिसु ख्रिस्ट'नि बे बुंनायखौ जोङो मिथिनो मोनबाय गोजान नदायनिफ्राय जोङो एसे नायनि जेब्ला इसोरा आदमखौ सोरजिदों आदम हौवाखौ सोरजिदों जागायजेननायनि 1:26 अब्ला इसोरा होनबाय जोङो गावनि मुथिनि महरै मानसि दानि बिसोर सागरनि नाफोर आकाशनि दाउफोर मोसौ मोसाफोर गासै पृथिबि आरो पृथिबियाव थामिनाय जुनार मानिनि सायाव एक्सेस गोनां जाथों 2:15 जागायजेननाय आरो फोरबो इसोरा आदमखौ लांनानै एदेन बारियाव दोनबाय बियाव हालुवानि खामानि मावनानै बियो बिखौ जोथोन खालामथों होननानै इसोरा आदम हौवाखौ सोरजिनानै समायना एदेन बागानाव आदम हौवाखौ दोनदों मानि थाखाय हालुवानि खामानिया जोथोन लानाय नङा जोथोन लानाय हालुवाया सासे माहाजोन जोंनि बर'नि समाजाव दा हालुवा एबा रुवाथिफोरखौ जों नुला आरोना गोदो समाव उन्दै समाव सासे मालिकानो गोबां रुवाथि हालुवाफोर दङ आरोखि नाथाय बे थासारिया दा गैला आरोखि गावबा गावनि आथिङाव दा गसंनांगौ जाहैबाय आरोखि दा इसोरा हालुवानि बिबानखौ होदों जाहैबाय रुवाथिनि बिबानखौ होदों जाहैबाय जोंनो जे सम्पति होलांदों ना अब्ला हालुवा आरो रुवाथिनि बिबाना जे मालिकनि जे बिसोरो हालुवा रुवाथि जाबाय नाथाय बे सम्पतिनि मालिक नङा बिसोरो ना नायनायनि बिबानखौ जोङो दिथा होनायनि बिबानखौ जाहाथे बिसोरो मोजाङै मावनानै बिबानखौ मालिकखौ खुसि खालामो बिनि थाखायल'
होनाय जादों इसोरा आदम हौवाखौबो बेबादिनो सोरजिदों आरो इडेन बागानाव बिसोरखौ दोननाय जाहैबाय गासैबो बिसोरा दंजोबो नाथाय मोनसे बिसोरनो रायखादों जाहैबाय गाजा होननाय फिथाइखौ बिसोरो जानो मोना आरो जोबनायाव मा जादों सैताननि फिस्लायनायाव बिसोरो इसोरखौ बावगारनानै सैतानखौ बिसोरो खोनासंनानै मा मावदों इसोरनि आयेनखौ सिफायदों जे इसोरजों बिसोरहा मोजां सोमोन्दो दंमोन नाथाय बे सोमोन्दोआ मा जादों ब्रेक जादों इसोरा जेब्ला फैयो अब्ला बिसोरो लाजिनांदोंना आरो बै समनिफ्रायनो बिसोरो एडेन बागाननि जे रंजानाय बे रंजानायनिफ्राय मा जादों बंसित जादोंना बेखौ मोनाखै बिसोरो बे जायगानिफ्राय गुबुन बिसोरो जायगायाव थांनानै जाहैबाय बिसोरखौ दिथागिरि खालामदों नाथाय बिसोरो सानदों जाहैबाय बे एडेन बागाननि मालिक जाबाय होननानै सानदों सैताना बुंदों जाहैबाय नोङो बेखौ जायोब्ला इसोर बादि जागोन होननानै बुंदोंना अब्ला बिसोरो गावसोरखौनो इसोर बादि जानो हास्थायदों आरो जे बिबान मोनदों बेखौ बिसोरो गावसोरनि मालिक हिसाबै सानदोंमोन जाहैबाय बेयावनो भुला जादों बिसोरखौ इसोरा हालुवानि खामानि एबा नायनो थाखायसो दोनदों दिथा होनो थाखायसो दोनदों बिसोरखौ मालिक जानो थाखाय गोसोबादि बाहायनो थाखाय बेखौ होआखै अब्ला सिगांनिफ्रायनो जों नुयो इसोरनि सोरजिनायनि मानसि जाथिखौ थांखिया जादों जाहैबाय स्टुवार्डशिपनि थाखायसो दिथा होनो थाखाय बिसोर सोरजिदों नाथाय मानसिनि गोसोआ गोरा जानायखायना बियो इसोरबादि साननाय गोसो जानायखाय बेबादि इसोरनि सिङाव थानो गोसो जाया दिनैबो दाबो ना जोङो इसोरखौ जिसु ख्रीष्टखौ नाजावबाय होननानै जों इसोरखौ फोरबु होननानै बुङो फोरबुनि मिनिङा माथो फोरबु बियो मास्टार आङो सार्भेन्ट आङो लेंनि खामानिया मा बियो मानिनाय ना बिग्रानि होनायखौ मानिनाय नाथाय जोङो सार्भेन्टनि जायगायाव जोङो मास्टार जानो सानोना जोंनि जिबननि मास्टार होननानै जों सानो कन्ट्रल जोङो खालामनो सानो नाथाय जों बेबादि जानायाव गावबो गावनि जिबनखौ कन्ट्रल खालामनो हाया जोङो गुबुनजोंसो कन्ट्रल खालामजायो बायदिसिना जिनिस निसा बेसाद बाहायनायजोंसो लोंग्रा जिनिसफोरजोंसो जोङो कन्ट्रल बानाय जायो जोबनायाव जोङो साननाय जाहैबाय बेजों रंजानायखौ मोनगोन होननानै नाथाय रंजानाया फैया गुबै रंजानाया माबे इसोरखौ मिथिनानै जिसु ख्रीष्टखौ नाजावनायनि गेजेरजोंसो फैयो जोंनि गोसोआव खंख्ला गोसो इसोरा बेखौ आरोना जाय खंख्ला जे जानाय गोसो बेखौ इसोराल' सुफुंनो हायो जे जिसु ख्रीष्टआ सामारिटान वुमेनखौ बुंनो जाहैबाय गोथांनि दै आं नोंनो होगोन जाय दैया नोंनाव फैयोब्ला नोंनाव जेब्लाबो गोजोननाय रंजानाया थागोन अब्ला इसोरखौ नागारनानै जेखि जिनिसखौ जों नागिरा मानो सेक्सनि गेजेरजों माबा मोनसे लोगोनि गेजेरजों माबा मोनसे बेसादनि गेजेरजों माबा मोनसे जुनार आं नुदों जाहैबाय बेंगालर न'खर सैमा फिसिनाय दं आरो कम्पानियाव ना लोगो जानानै बेनिफ्राय जोङो रंजानाय मोनो होननानै आं सानो दानिसिम थाखाय रंजानाय मोनो नाथाय गुबै रंजानाया बे इसोरनिफ्रायसो फैयो माथाइनि सारियाव मा बुंदों मानसिया थांनानै थायो ना रुथिजों नङा नाथाय इसोरनि बाथ्रानिफ्रायसो आं सानो जेब्लाबो जों गोसोआव लानांगौ जिसु ख्रीष्टआ सैताननिजों आनजाद लानाय समाव बियो बे बाथ्राखौनो बुंनो जाहैबाय डिउटरनमी बे हुदा बिजाबनि 8:4 बेखौ बुंदों गोजाम लथाइनिफ्राय बेखौ बियो कट खालामदों बुंदों आरो बुंनो जाहैबाय मानसिया रुथिजों माने संसाराव होनाय गासै जिनिसजों बेजों थांनानै थानो हाया जोंनि मोदोमनि जोंनि जिउनि लुबैनायखौ हास्थायनायखौ सुफुंनो हाया नाथाय इसोरनि रावाल' सुफुंनो हायो इसोरनि राव माने जिसु ख्रीष्टखौ नाजावनायाल' इसोरनि बाथ्राखौ गियान होनायाल' जोंखौ खालामनो हायो अब्ला इसोरा जोंखौ बे संसाराव नायनो थाखाय दिथा होनो थाखाय दोनदों आं एसे सम लानानै आं फोजोबनो सानबाय जोंनि सोरां डिस्ट्रिक्टआव बेसे क'क्राझार सोरां डिस्ट्रिक्टआव मा जादों फैगोन बोसोराव जिसु ख्रीष्टआ फैसिगोन होननानै बुंगासिनो दं आरोखि सासे गथ' आरो बिनि बिफाया आरोखि नेक्स्ट इयाराव जिसुआ फैसिगोन एक्सुवेलि देग्लायनो फैनांगौमोन आरोखि ओमफ्राय बोसोरसे बारायजागौमोन आरोखि नेक्स्ट इयाराव फैसिगोन नेक्स्ट इयार फैब्ला नेक्स्ट इयाराव फैसिगोन होननानै बुंदों आरोखि दा बिसोरो बुंनो जाहैबाय आरोखि नेक्स्ट इयाराव फैसिगोन बेनिखायनो मोनसे जोंहा ग्रुप जानाय जोंहा समस्या जादों गिर्जायाव आरोखि सासे दैदेनगिरियानो एरियान दैदेनगिरि थांफानाय जाहैबाय दा एरियान बिबाननिफ्राय जों बेखौ बोख्लायनांबाय आरोखि नेक्स्ट इयाराव जिसु ख्रीष्टआ फैसिगोन जिसु ख्रीष्टनि फैनायखौ जों हिसाब खालामनो हायो नामा केलकुलेट खालामनो हायो नामा इसोरा जोंनो केलकुलेट हिसाब खालामनाय बिबानखौ होआखै मथिनि 24:36 नायोब्ला बिनि फैनाया माब्ला जागोन रावबो बुंनो हाया आख'फ्रा मिथिया आख' माने हा मावै बिसोर गासिबो मिथिगौ
आरो जिसु ख्रिस्टआ मिथिगौ बिफा इसोराल' मिथिगौ होनना बुंदों अब्ला जों मानसिया माबोरै होनो हायो इसोर बादि ना मानव बादि आरोखि बे जाया आरोखि जोङो दंस जानायनि दुमनि बादै जेबो नङा आरोखि दा जिसु ख्रिस्टआ बियो गाव फैनायनि बाथ्राखौ बियो बुंनाय जायो सानसे फैथारगोन बिनि फैनाया नंगौ पिटारमोनाबो गावसिनि समावनो फैथारगोन होननानै सानदोंमोन नाथाय दासिमबो फैयाखै बिनि मानिया बे नङा दे बे फैनाय नङा बियो फैगोन बे फैनायनि सिगां जोंनि थांखिया मा जानांगोन जोङो फोथायजाथाव जानांगोन जोङो बिनि फैनायखौ हिसाब लानाय जानो नाङा फोथायनानै जिउआव सिरि मोननानै थायोब्ला एनि टाइम बियो फैयोब्ला जोङो बेजों लांखोजागोन नाथाय जोङो फोथायजाथाव मावनांगोन इसोर होनाय जोङो बोरफोर होदों बेखौ जोङो फोथायजाथावै बाहायनांगोन जेब्ला बाहायगोन एनि टाइम बियो हराव सानाव फैया मानो जों बेजों लांखोजागोन बेनिखायनो दिनै आं इसोरनि बाथ्रानिफ्राय बेखौनो दिनै आङो बुंनो सानो बे इसोरखौ खुलुमनाय सिबिनाय सार्भिसाव नुजाफैनो हानाय ख्रिस्टनियाव फंबाय बिब' बिनानाव बयनिसिमबो आङो गिबियाव बाथ्रागिरि जिसु ख्रिस्टनि मुङाव गोजोननाय सिबिनाय अननाय खुलुमनाय जासिनाय जाबाय आरो बयनिसिमबो जिसु ख्रिस्टनि मुङाव आरो गुबुन हाबाफारि थांनो हायासै निसय फिउचाराव एसे थांनो नाजागोन आरोखि दा बिथाङा तामिलनाडुआव थायो बेंगालराव गोबां बिहा सेक्रिफाइस दङ आं सानो बिथाङा बे बिजनेसनि सायाव जोबोद अननाय दङ आरो बेबायदिनो सिगांनिफ्रायनो दा लिडारशिप होबोदों बिनि थाखायनो जोङो बेबायदि मोजां खाबुखौ मोनो आं बयखौबो हामबायदों आं खायसेखौ सिनायो गोबांखौनो आं सिनाया आरोखि सासे आंखौ सिनायो आं मिथिया नाथाय माखासेखौ आं सिनायो आरोखि गंसे खाफ्रिखौ आं सिगांहाय मिथिगौ बिफोरखौबो सानफ्रामखौबो मिथिगौ आरो माखासेखौ आं सिनायो नाथाय बांसिनखौ आं मिथिया आरोखि बयखौबो हामबाय होयो दिनैनि बे सानाव नुजाफैनायनि थाखाय नाथाय जोङो दानिसो इसोरनि बाथ्राखौसो जोङो जोंनि आखायाव माखासे टाइम दंबावो दसथानि सिगां आङो फोजोबनो नाजागोन नाथाय 25 दा सिडनीनिफ्राय 18 पदखौ आं फरायनो सानदों माथिउ चैप्टार 24 verses 14 to 18 नाथाय 25 दा सिडनीनिफ्राय 18 सोरगो रायजोआ सासे गुबुन हादराव थांनाय मानसि बादि जाया गुबुन हादराव थांनायनि सिगां गावनि लेंफोरखौ लेंहरनानै गावनि गासै धोननि एक्सियारखौ बिसोरनो होलांदों बे लेंफोरनि हानाय बादि बिसोरनि बोलोखौ नायनानै बियो सासेनो हाजारनाय आरो गुबुन सासेनो हाजारसे रुपानि रां होनानै गुबुन हादराव थांदों जायहा हाजारबा मोनदोंमोन बियो थाबनो थांनानै बेफोरजों बायलाय फानलाय खालामनानै गुबुन हाजारबाखौ खामायदेरदों बेबादिनो हाजारनै मोननायाबो बायलाय फानलाय खालामनानै गुबुन हाजारनैखौ खामायदेरदों नाथाय जायहा हाजारसे मोनदों बियो लांनानै गावनि बिगुमानि थाखाखौ हायावसो फबनानै दोनहैदों